नायदि कायसा YouTube नि चेंजेस नि कायसा अपडेट फायका कताल अपडेट एबा न्यू अपडेट अब लाइथांनाय मिया 18 मे 2021 आं मन खेलाय जागिया एकबांगा भिडिअ नुखाय YouTube हंके अब तामो हंका का नायदि और ताम चेंज खालायनाय कक साका ओ जागाबो फेशियल रिकग्नाइजेशन ओ सारा जर वाच टाइम गानांनाय हंके 3 नंबर हंके निनी चैनल जेटा टैक्स इनफरमेशन बोलते को जे 31 तारीख मे जरातै जेटा टैक्स इनफरमेशन नि फॉर्म फिलअप खायानांगो गनर खलाय कंगे खलाय पाइदि इनके 4 नंबर अपडेट इनकाय जे निनी वीडियो ताबो के एड्स फाइजनायता एडवर्टाइज फाइजनाय माने मोनेटाइजेशन उथुन याथुन हाइपनो ओ जे एड्स फाइमानि आ जे रां के नंगमाया आबो यूएस थांनाय एबा अमेरिका आरांनो माननाय माने गूगल रक आरांनो माननाय अबाहिता गनरक साइमा kana तिनि जेटा अपडेट फाइमानि जेटा चेंजेस टू YouTube टर्म्स ऑफ सर्विस नै जेटा अपडेट फाइमानि अब बेबाक नंनि मोबाइल रगो नंनि ईमेल रगो फाइगाना चेक खालायनायदि इनको मकुन क्रिना क्रि इनको रवनि निजतनि खालायना नांमा हंकाकाय उजे 3 नंबर जेटा अपडेट नि जे टैक्स इनफरमेशन गूगल एड्स थांगै फॉर्म फिलअप खायपायदि आनि वीडियो फॉर्म फिलअप खायपायदि हंकाय ति जेटा 4 नंबर जेटा तंगमा हंकाय अपडेट हंके जेटा नि वीडियो एड्स फाइजनाय मोजी वाच टाइम कंप्लीटिंग थुन याथुन तो फाना मोनेटाइजेशन याथुन निनारो एड्स फाइजनाय आमा हायपना ता हमजागदि याबोबाय रांले माया आबो YouTube रकसे माननाय नों माया आसिमतिनि अपडेट हामबाय।